हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दावहारुगियारि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरबाय लोगोसे आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दायो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मोजां भिडिअ लाना फैदों। बे भिडिअनि मुङानो जाहैबाय जेनेबा मानसिया उन्दुनाय समाव मानो थाखाय सिमां नुयो, मा जाहोननि थाखाय सिमां नुयो आरो सिमांखौ एखमब्ला मानो नुवा बेनि सोमोन्दै नोंथांमोनजों गोथौवै रायलायनो फैदों। बेखायनो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बुजिनानै ला। खोनासं लोगोफोर, जेब्ला मानसिया हराव उन्दुयो अब्ला सिमां नुयो आरो माब्लाबा समाव हराव उन्दुयो अब्लाबो सिमां नुवा, माब्लाबा सानावबो उन्दुनायाव सिमां नुयो। बिनि जाहोना जाहैबाय जेब्ला नोङो उन्दुयो नोंनि देहाया जेब्ला सिमां नुनाय समाव नोंनि देहाया थिग नङा जानो हागौ। जेब्ला मानसिया नोंनि देहाया दुरबल बा नोंनि देहाया एसे गाज्रि, नोंनि देहानि मोदोमफ्रा मोजां नङा, अब्ला बे समाव माने नोंथाङा सिमां नुनाया बारा जायो। नोंथाङा मालाबा थाल खालामफेरदोंना सिमांखौ मानो नुयो? नोंथाङा जेब्ला सिमां नुयो अब्ला थाल खालाम, नोंथाङा माबा मोनसे प्रब्लेम जानो हागौ नोंनि देहायाव। बा नोंथाङा एखमबा गोलोम बोथोरनि समाव फांखा लानानै उन्दुयोबा जेब्ला फांखाया अभार गुसु जायो, थान्दा जायो, अब्ला नोङो सिमां नुनो हागौ सुहाब ब्रेनानै। आरो नोंथाङा एखमब्ला जेनेबा मानिबा समाव नोंथाङा जौ लोंदों बा मानिबा पार्टि जादों, बिनि समाव नोंनि देहाया मोजां नङामोन, ओमफ्राय जौ लोंनानै नों अब्ला फेगोन, अब्ला नों सिमांबो नुनो हागौ देहाया थिग नङाबा। आरो एखमबा नोङो लोमजाहां मोन्दों, माबा खामानि मावनानै मेंख्रुबदों, अब्ला नों सिमां नुगोन। नोंथांमोना मालाबा आनजाद नाय आरो नोंथाङा जेब्ला सिमां नुयो अब्ला नोंनि देहाखौ खेल खालाम। बिनि उनाव नंगौना नङा नोंथांमोना आंनि बुंनाया, बिनि उनाव नोंथांमोना आंनि चेनेलाव कमेन्ट खालामनानै नंगौ नङाखौ खोन्थाहर। आं बेखौनो बुंनो सानोदि जेब्ला मानसिया सिमां नुयो, सिमां नुनाय समाव 100आव 80% मानसिनियानो जेब्ला सिमां नुयो बिनि देहाया थिग नङा बा मोजां नङा। बेखायनो आं बुङो नोंथांमोना जेब्लाबो देहाखौ मोजाङै लाखि उन्दुनाय समाव, अब्ला नोंथाङा सिमां नुनाया खम जागोन। जेब्ला जों मानसिया जिउ गोमालाङो अब्ला जोंनि थैनायनि जिउमायाबो सिमां बादिनो थाङो, रोमै रोमै जों मिन्थिस'वा। मानसिया जेब्ला लोमजानानै थैयो, माबा मोनसे जानानै थैयो, गिदिर खैफोदाव गोलैनानै थैयो, बै एक्सिडेन्ट जानानै थैनाय, गुबुन माबा माबि जानानै थैनाया आलादा। नाथाय मानसिया जेब्ला लोमजानानै बा माबा मोनसे बेमारि जानानै थैयो, अब्ला सिमां जेरै जों सिमां नुनानै रोमो रोमो थाङो, बेबायदिनो थैयो होननानै जोङो हमदांनो हायो गोथौवै साननानै नायोब्ला। नोंथांमोनाबो गोथौ मेलेमै साननानै नायनानै भिडिअखौ नंगौना नङा थाल खालाम। आरो नोंथांमोना मालाबा सिमां नुयोबा नोंनि देहाखौ एसे ट्राय नाय आरो नोंथांनि देहाया मोजां नंगौना नङा। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो एसेबाबो बुजिदों। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम।